नायगिरिफोरखौ बेयाव नुजाथि फैनायनि थाखाय फार्स्टआवनो जाबाय जों बेयाव गासैबो Ndfb बाक्सा डिस्ट्रिक्टनि जमा जानाय जादों ओमफ्राय बेयाव तारमाने जों गोबां प्रब्लेम्स लानानै तारमाने नोंथांमोनखौ लिंहरनाय जादों बा नोंथांमोननि सिगाङाव खाख्यात लानो थाखाय तारमाने जों रेडि जाना फैदों आरो जोंनिया तारमाने Ndfb जेब्लानिफ्राय जों 2020 मायथाइनिफ्राय जेब्लासिम जेब्ला सारेन्डार जाजेनदोंमोन बै सारेन्डार जाजेननायनिफ्राय दिनैसिम जों मा मोनखो बा जोंनिया मा जाबोखो बेनि बागै जों सावरायनानै बेयाव जिरायफैदों फार्स्ट प्रब्लेमा जाहैबाय जोंनिया मेन खोथायानो जाहैबाय जोंनि गासैबो लोगोफोर दासिमबो एकर्ड जानायनि उनाव दासिमबो किसुमाना दाबो जेलावनो दङ ओमफ्राय बै जेलाव थानायफोरखौ थाबैनो रेहा खालामनांगौ होननानै जोङो दिनै बेवहाय मिडियानि जोहै जों माने सरकारखौ डाइरेक्टलि बुंनो होननानै जोङो दिनै स्टेप लादों फार्स्टआवनो जाहैबाय बिटिआर एकर्ड बा बिटिसि जियाव 2020 मायथाइयाव जेब्ला एकर्ड जादोंमोन बेयाव गासैबो क्लजेस एन्ड गासैबो दफायाव बेयाव लिरनाय जादोंमोन जे गासैबो केसेसफोरा उइथड्र जागोन गासैबो जत जिमान माबा दङमोन गासैबो क्लियार जाजोबगोन ओमफ्राय जोंनि जत जिमान केडारफोर दङ गासैबो जों उदां माबायाव अखोराङाव फैनानै आरामसे लाइक एकदम सिटिजेन नर्मेल सिटिजेन हिसाबै गासैबो थांना थानो मोनगोन होननानै बेवहाय रोखा रोखा लिरनाय दङमोन जत जिमान केसेस दङमोन जत जिमान दाय मावनाय जत जिमान केस रेजिस्टार दंमोन गासैबो उइथड्र जाथारगोन होननानै बेयाव रोखा रोखायै लिरनाय दंजोबोमोन नाथाय बे दिनैसिमबो जाफुङाखै दा जोङो बेखौ लानानै जोबोर दुखु मोनदों जोबोर गोसोआव रागाबो जोंनाय दङ जे दिनैसिमबो दिनै 3 बोसोरनि बारा जालांबाय इट्स अलमोस्ट 3 years नाव बे 3 yearsनि गेजेराव मानो दासिमबो बिसोर दाबो जेल सिङाव थानांगौ जादों अथ'स' बे बिटिआर एकर्ड जानायनि उनाव गासैबो रोखा रोखा क्लियार जाजोबनांगौमोन बाट स्टिल नाव बे दासिमबो बिसोर दाबो जेलनिनो ओंखाम जानांगौ जाना दं स्टिल नाव होमबा बे जाव थानाय बे रेकर्डनि माने एकर्डनि बिटिसि एकर्डनि जेबो माबायानो थायासै माथो बेलेग बे एकर्ड जानाया होमबा मा जाखो मानि थाखाय जालांखो होमबा बेथ' जेबो माबायानो जादिया आङो दिनै जोंनि बिटिआर सरकार आरो जोंनि आसाम सरकारखौ रोखा रोखा बुंदों जे जिखिनि बिटिआर एकर्ड खालामदोंमोन बेयाव जत जिमान क्लसेस लिरदोंमोन गासैखौबो क्लियार खालाय गासैखौबो रोखा रोखा माबा खालाय नङाबा जों बर' रायजोफोरा नोंथांमोनखौ खुनु दिन निमाहा होनाय नङा बे जाबाय जोंनि फार्स्ट नाम्बार प्रब्लेम बेखौ नोंथांमोना थाबैनो स्टेप ला आइ रिक्वेस्ट भेरि हाम्बलि दे नोंथांमोना गोख्रोङै बेनि बागै स्टेप ला फैगौ 15 आगस्ट फैगासिनो दं बेनि गेजेरावनो बे 15 आगस्टनि गेजेरावनो नोंथांमोना बे स्टेपखौ माखारे ला आरो लागोन होननानैबो आसा खालामबाय आं आच्छा बे जाबाय जोंनि फार्स्ट नाम्बार सेकेन्ड नाम्बाराव दङ जोंनि गासैबो बर' रायजो राजा जोंनि गासैबो बर' समाजा बेखौ मोजाङै मिथिगौ जे बे बर'नि दावहा नांनायाव गोबां बर'फोरा जोंनि गोबां सेंग्राफोर गोबां आधा बैसोनि मानसियानो जा बा माबायानो जा जों गासैबो बर'फोरानो सबबो समानैनो बेयाव खस्थ'खौ भुगिबोदों बेयाव गोबां जोंनि सेंग्राफोर गोबां जोंनि इयुथफोरा जोबोर मुंख्लं जालांदों माखासे जोंनि बर' बिमानि दुखु दं दुखु दाहा दं गासैबो जोबोर गाबनांदों जोबोर दुखु खस्थ' सहायनांदों बे जोंनि मुंख्लंफोरनि नामाव अलरेडि जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ 5 लाख रां इट्स 5 लाख रुपिस जोंनो अलरेडि बेयो जोंनि बिटिआर माबायाव हरदोंमोन 5 लाख रुपिस अलरेडि इन्डियान गभर्नमेन्ट फैखाबाय नाथाय दिनैसिम गासैबो मुंख्लंफोरा बे 5 लाख रुपिसखौ मोननायाव फेलुर जादों मानो होनबा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ दुर्बल बे गभर्नमेन्टआ दुर्बल जानायनि थाखायनो जों दासिमबो जोंनि मुंख्लंफोरा बे रांखौ मोननो हायाखै नंगौ 5 लाख रांजों जिबन मोनसे बायनो हाया बा 5 लाख रांजों मोनसे जिबननि माबाखौ बायख'ना लाबोनो बा मोनसे रुजुनो हाया मानो होनबा इयो जोबोर फिसा एमाउन्ट किन्तु बे 5 लाख रुपिस एमाउन्टनि थाखायनो किजानि माथिक एकदम दुखुथिया जाना थानाय न'खरा किजानि बाहाय माना आवगायबोयो नामा बाहाय बांला मोनसे बिजनेसनि लामा बा बाहाय बांला मोनसे थांना थानायनि सुबिदा मोनो नामा बेखिनि 5 लाखसआव मानो होनबा जों बुहुत फिसा मानसि जोंनि थाखाय 5 लाख राङा जोबोर गिदिर माने माबा मोनसे गिदिर एमाउन्ट आरो दा आं बेखौनो खावलायो जे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट बा असम गभर्नमेन्टखौ जे थाबैनो जाय बे 5 लाख रांखौ मोनाखै जाय बे 5 लाख थाखाखौ मोनाखै बिसोर थाबैनो बेखौ थाबैनो होनांगौ थाबैनो बिनि फारसे स्टेप लानांगौ आरो गासैबो जत जिमान मोननो गोनां दं गासैखौबो मोनहोथारनांगौ होननानै आङो एकदम
एकदम स्ट्रंलि आं बेखौ खावलायथारो पइन्ट थार्ड नाम्बार पइन्टआव दङ जोंनि जिथु थालांनाय एक्चुअलि आसाम गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्टआ लोगो नांनानै जोंनो एक्चुअलि गासैबो एनडिएफबिफोरनो 4,20,000 रांनि गांसे माबा होदोंमोन जाहैबाय ओमफ्राय बेयाव गासैनिबो लिस्टआ ओंखारजोबाखै बे गासैबो लिस्टआ जेब्ला जायफोरा ओंखारजोबाखै बेनिखौ एबा थाबैनो स्टेप लानांगौ बिसोरनो रिहेबिलिटेसननि थाखाय लामाखौ एकदम देखायथारनांगौ मानो होनबा जों सोरबा सोरबिल' मोनदों आरो सोरबा सोरबि मोनाखै जाना थादों बिदि जाहाथे थालांनाङा गासैबो जत' जिमान थालांदों बै गासैनोबो बे थाबैनो बे रिहेबिलिटेसननि सुबिदाखौ होनांगौ जोंनिया दा दङ 4 नाम्बार आयदा बे 4 नाम्बार आयदायाव जादों जों जत' जिमान बे बाक्सा डिस्ट्रिक्टआनो जा हमनानै ला बाक्सा डिस्ट्रिक्ट नङा जेनेबा मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेरावबो जों आं जिहेतु बाक्सा डिस्ट्रिक्टनि दा रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै आं बाक्सा डिस्ट्रिक्टखौनो बुंसै जोंनिया बाक्सा डिस्ट्रिक्टआव जेसेबां केडार दङ सारेन्डार जानायनि उननिफ्राय जोंनो क्लजेस हिसाबै बा दफा हिसाबै जोंखौ बुंनाय जादोंमोन जे नोंथांमोननो थांना थानायनि सुबिदा आरो लोगोसे मायबा मोनसे दैलि बेसिसाव थांना थानाय बा खामायनो हानाय बे सुबिदाखौ होगोन होननानै नाथाय दिनैसिमहालागै बे सुबिदाखौ होनाय जायाखै नंगौ रिहेबिलिटेसननि नामाव बाहाय बांला जोंनो बे एसे एनै रांखौ जों मोन्दों स्टाइपेन्ड हिसाबै जोंनो बाहाय बाहायबो रां होदों बे स्टाइपेन्डआबो जोंनिया रेगुलारलि जाबावाखै रेगुलारलि जों मोनाखै बे एकदम गोबाव गोबावजों मालाबा एकदम गोबाव गोबावजों थाबथाना थायो ओमफ्राय ग्रोब मालाबा फैनो हायो दा बेखौ आं बुंनो थांला दा जत' जिमान जोंनि जेनेबा दङ दा एक्स केडारफोर बिसोर दा एकदम मा खालामनो जानो मा मानो ओरै जाजोबना दङ दा गासैबो दा मा खालामनो मा मानो एकदम खालाव खासाव खामानि इथिं आखाइयाव खामानि गैया बुवाबाथाय बुवा थांनो दा बाहेरायाव थांनोबो हाया खारन बाहेरायाव थायोबानो कबाद मास मोनसे मास मोननैनि गेजेराव पुलिस स्टेशननिफ्राय फन फैयो फन फैना बुंहरो जे नोंथांमोना थानायाव फैनांगौ एक्चुअलि बे मोनसे हेरेसमेन्ट जादों जोंनि आसाम गभर्नमेन्ट बा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि फारसेनिफ्राय बे एक्चुअलि बिराद गिदिर हेरेसमेन्ट मानसिया जुदि एख' मावनो जुदि टाइम थांनो हायाबा खामायगोन मायाव फेमिलि गोनां मानसि दङ बा माबा दङ गथ' गथाय दङ गोदानै हाबा जानाय किसुमान मानसि दङ बिसोरबो थांनो हाया जाना दङ मानो होनबा साननैसो थानानै थानायाव लिंहरबाय थायो दा बिदिखौ मा खालायनांगौ थारमाने अके जों नोंथांमोना जोंखौ बाहेरायाव थांनाङानो जेनेबा जों थाङा खिन्थु जोंनो न'आव थानायावनो जोंनो थांना थानायनि सुबिदाखौ होनांगौ जोंनो थांना थानायनि सुबिदाखौ होनांगौ जोंनो हयथ'बा जोंनो साख्रि जुदि होयोबा होबाय जुदि साख्रि होनो हायाबाबो जोंनो रेगुलार बेसिस जोंनो मान्थलि दरमाहा माबा मोनसे जोंनो थांना थानायनि लामा होथारनांगौ जों खामायनानै जानो हानाय थाखाय मोनसे लामा होथारनांगौ जोंनो बे जाबाय जोंनि मोनब्रै मेन रिजन बे मोनब्रै रिजननि थाखाय जों बेयाव जमा जादोंमोन दा नोंथाङा मोना बे आसाम गभर्नमेन्ट आरो बे बिटिआर गभर्नमेन्टआ थाबैनो जोंनि बे गासैबो प्रब्लेम्सखौ सल्भ खालामनांगौ जिहेतु जोङो नुबाय थादों दासिमबो कर्टनि बेलायाव बा पुलिस थानायाव गोबां एनडिएफबिफोरानो हाजिर जाहैबाय थानो गोनां जायो बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो बे एक्चुअलि बिराद गिदिर माने माबा आरो जेनेबा सोंथि फैना जाना दङ जेनेबा एकर्ट जानायनि उनाव बे एकर्टआव रोखा रोखा लिरनायानो जाखादोंमोन जे गासैबो केसेस गासैबो जत' जिमान क्राइम रेकर्डस बा गासैबो जत' जिमान माबा दंमोन आगोलनि जिथु गलाय गजाय माबा माबि सब क्लियार जाजोबनांगौ होननानै बे एकर्टआव बे क्लियार दंखायोमोन खिन्थु दासिमबो जे जोंनि बे आसाम गभर्नमेन्ट बा बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ लानानै जे बारे बारे बे केस गेलेबाय थादों बारे बारे बे माबा कर्टआव थांलाय झामेला खालामबाय थादों एक्चुअलि कर्टआव थांनोबोथ' जोबोर खरसा नांगौ जोबोर फैसा नांगौ खेबसे थांगासो बे जोबनानै फैया बारे बारे थांबाय थानांगौ एक्चुअलि बे बिराद माबा थारमाने जोंनिया बिटिआर गभर्नमेन्टनि बिराद गिदिर फेलुर थारमाने बेखौ आं भाबियो आरो थारमाने बिराद गिदिर फेलुर होनना भाबियो मानो होनबा अलरेडि बे एकर्ट जानायनि उनाव बिदि बारे बारे थांनाया थारमाने एकदम माबा आरो थारमाने बे लासिं सिंनिबो खोथा बर' समाजनि थाखायबो बर' रायजोफोरनि थाखायबो आरो जेनेबा एक्स एनडिएफबिआ एथ'क बोसोर जों माबा खालामबोबाय एथ'क बोसोर एक्स एनडिएफबिफोरा खस्थ' खालामबोबाय मर देन 35 इयार्स खस्थ' खालामबोनानै जों जातिनि थाखाय नांनानै दिनैसिमबो बे जेलनि माबानि बे आलाय सिलाय बे बिराद गिदिर फेलुर थारमाने गभर्नमेन्टनि थाखाय बिथांमोना बेयाव थाबैनो स्टेप लानांगौ बिथांमोना बेयाव थाबैनो बेखौ थाब फोजोबस्रांनांगौ जाहाथे एक्स एनडिएफबिफोरा मोजाङै एकदम लाइक ए अर्डिनारि सिटिजेन बिसोर थांना थानो मोन्थों बेखौ थाबैनो स्टेप लानांगौ बिटिआर गभर्नमेन्टआ